हेलो लोगोफोर नै गोदान मोनसे भिडिअ बरायलायबाय नोंथांमोनखौ आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं आंबो मोजाङै दङ ओमफ्राय नै आंना मामिक्सा जि दल थाथारदों आरोना गारि खारनायखाय ओमफ्राय दायो थांगासिनो बङाइगावआव जोङो ओमफ्राय दिनैनि ब्लगा मा जागोन नायलांबाय था चेनेलाव गोदानबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामना गालां दे लोगोफोर साहा बागान जायगायाव थांबा साप्राकाटा ओरै थबस्र' बारस'ग्रा दंना टि गार्डेन दङ बेजों फैबाय जोङो जा मोजां नुयो आरोना साहा बागानखौ ओरैबायदि समायना नुयो ओइ खागासिनो दं मानसिफोरा मोजां खाथिसरा नै खाथियाव थांना खेबै खाथियाव थांनानै दा फैनायाव फट' लाबोनांगौलै ओरै खानाया साबसिन खानाया दा फै ओरै फैजागोन दा ने फट' लाफैनांगौलै दा केन जायो बुरजा जाबाथाय नायबावगौ मोनलायथारो आरोना दाजोबथ' मोनलायथारो जोङो भिडिअ खालामलांनायानो आरोना थान्दा निजोम ने गुवारथार माथो ना आयौ दाबो जोबबावासो आरो ओरै दंलांबावो बिराद मोजां नुयो आरोना लोगोफोर माने जोङो नै साइडजोंसो लालांनाय नालाय ओमफ्राय फैनाय समाव जोङो भिडिअ लाबोनो नागिरदोंमोन ओमफ्राय गैया जोङो डाक्टारनाव हामगौ मागौ मानि जि मोनाबोलायबायसो आरोना लोगोफोर जों थांनाय टाइमाव बारा मानसि गैथ'वामोन आरोना जों न'निफ्राय 10टायाव थांदों नालाय 11टासोआव मोनहैदों खोमा जोङो बङाइगावआव ओमफ्राय जेलानाखि 12टा 1टा जायो ओरैबायदि मानसि जाबायना आयौ जोंनाथ' 41 नाम्बारावसोमोन ना आयौ नायगौ मागौ ओमफ्राय नै जोङो जोंनि नाम्बारखौ नेबाय थानो बानानै बिमा फिसा बाहेरायाव फैनानै दसे गेलेफैबाय आरोना मा खालामबाय थानो गथ'फोराथ' थानो बायोना जिरायनानै थाबाय थानो बायो सिङावहाय दसे ओरैनो टाइम पास खालामफैबाय आरोना मामिजों आंजों आराम मोनोना गथ'फोरा बिदि बेरायनो मोनबासो जायगा थाइसेयाव थाबाय थानो बायोना दसे खुसि खालामबाय आरो गेलेबायबो दसेनो जानो बेयावनो थांलाय फैलायनो ना आल्ला गोथां गोजासो माथो वाव गासिबो गोथां गोजा माथो गोथां गैया या मैथाजों नाजों होख्लायनोसैलाय लावसिगोन आदैफोर नोंसोरो जाजासिगोन खुगायाव सावलाय गोरान एवबाय ओरैनो माखासेखौ मैथाजों जानोसै बाथोन देनोसै आं बाथोन